Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि सिरियास टपिकखौ नङा होमबा दिनैहाय आङो आंनि जिडि प्रडाक्शन चेनेलावहाय मा जालांदों बेखौ खिन्थागोन आरो सल्युशन जाबायना जायाखै बेखौबो खिन्थागोन आङो सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो प्रडाक्शना बे मेनि 19 मेआवहाय हेक जादों आरो ओमफ्राय बे हेकखौ जों माने मेल फैदों आरो उमुक गेलेक्सि फनावहाय चेन्जेस खालामनाय जाबाय माने गासिबो सेटिंखौ इदि होननानै ओमफ्राय आंथ' बारा माने आंनि फनावहा गेम्स रिडिमारि चेनेल प्लास जिडि प्रडाक्शन ओमफ्राय टेक्लानिबो ओमफ्राय लावदुमनिबो बे मोनब्रै चेनेला माने चेनेलथ' नङा एक्चुअलि बे एकाउन्टआ मोनब्रै एकाउन्टआ आंनाव अन थायो आइफनाव ओमफ्राय वन प्लासावबो आंना थाजोबो बे मोनब्रैयानो बेखायनो आं माने आंनि आइफनखौ आं बारा इउज खालामो नालाय बेखायनो आं वन प्लासखौ बारा माबा खालामा आरोना बारा फनखौ दांबाय थाया माने जास्ट बेंकनि डिटेल्सफोर बे फनावनो फैयो नालाय बेबायदि आरो ओमफ्राय उनावहाय मा जाखो उनावथ' आङो 19 मेआवहाय आं नायनो नागिरबाय आरो माने चेनेलखौ ओमफ्राय बेथ' लगइन जाना दंमोन बे लग आउट जाना थाबाय आसरित ओमफ्राय आं सानबाय हारे आंनि माबाया मानो लग आउट जाना थाखो बिदि होननानै चेक खालामबा मा जाखो आइफननियाबो लग आउट जाना थाबाय आरे आंथ' आसरित जाबाय मानो लग आउट जाखो बिदि होननानै ओमफ्राय उनावहा आङो आगै बिरखमखौ फन खालामबाय जिथु जिडि प्रडाक्शननि डिअपि दङ बेखौ कल खालामबाय आङो ओमफ्राय बेखौ सोंहरबाय आं आगै मानो बिदि आंना चेनेला माबा जायाखै लगइन जायाखै मा नों माबा पासवर्ड चेन्ज खालामदो नामा होननानै मानो होनना बुङोब्ला बे चेनेलनि पासवर्डखौ जों सानैयाल'सो मिथियो बे आगैजों आंजों बे जिथु डिअपि दङ बेजों आंजोंल' मिथियो आरो रावबो मिथिया आरोना पासवर्डखौ ओमफ्राय बे आगैया होनबाय आरो आब' आंथ' शुटिंआवसो दङमोन ओमफ्राय आंनाव माने फैबाय थादोंमोन जेनेबा आदार डिभाइसआव लगइन खालामनोसै बा येस न' जे माने माबा थाङोना नटिफिकेसन ओमफ्राय आरो मालाबा कनफार्मेशन क'डबो थाङो बेबायदि ओमफ्राय बे आगैनियाव माने गुबुन मोनसे डिभाइसआव अन जानो नागिरदों बेवहाय येस न' थुनायनि थांदोंमोननो ओमफ्राय बे जेबो थुवाखै जेबो थुयियावबो बे जिथु जाय हेक खालामदों बिथाङा माने अलरेडि लगइन खालामना लाबाय दे ओमफ्राय 19आवहाय बिथाङा माने गेलेक्सि फनावहा सेटिंखौ खालामनानै लाबाय माने पासवर्डखौ चेन्ज खालामनानै लाबाय आरो 19आव खिन्थु जोङो 20आवहासो नायदोंमोनदां आङो 20आव ओमफ्राय 19आव खिन्थु आङो भिडिअ नायबाय थादों जिडि प्रडाक्शनावहाय माने जिडि प्रडाक्शन जिथु एकाउन्ट दङ बेखौ लग इन जानानैनो आं भिडिअफोरखौ नायबाय थादों बेयावहा आंनिफ्राय लग आउट जायाखै माने बे जिथु जिडि प्रडाक्शन चेनेला आरो लग आउट जानानै थाङाखै मानो होनोबा बे टाइमाव बियो गावनि फनावहा जास्ट माने लग इनल' खालामना लादों माने लग आउट आदार डिभाइसेस बेखौ खालामाखै माने बियो लग आउट माने बेलेग फनाव जिमानखिनि लग इन दङ बेखौ लग आउट खालामनांगौ खालामाखैमोन बियो बेखायनो माने जोङो नायजाबाय थादोंमोन आरो बेबायदि ओमफ्राय जै मे 20आवहाय हारसिंनो लग आउट जाना थाजोब्बाय आंथ' सासपेक्ट खालामबाय ओमफ्राय उनावहा आगैदो दहैनो आं खिथाखांबाय रायलायनायखौ खिथाखांबाय आरो ओमफ्राय उनावहा आगैया बिराद ट्राय खालामबाय मा सोर हेक खालामखो बिदि होननानै येस न' सोंनाय बा कनफार्मेशन क'ड बेबायदिथ' फैनाय नङामोन स' 2 स्टेप भेरिफिकेशन खालामनायखायसो जोंनाव बेबायदि सोंहरो आरो जिमेलावबो सोंहरो जेनेबा नों बेबायदि गुबुन मोनसे डिभाइसआव लग इन खालामनो नाजादोंना इदिना येस न' फैयोना बेबायदि टाइपनि फैनानै येस न' थुवालासिनो बोरै बे हेकारा हेक खालामनो हागोन मिथिया दे थांबाय बे खोथाया 19-20नि खोथाया थांबाय 19आव बे हेकारा हेक खालामबाय ओमफ्राय 20आवहा आंनि फननिफ्राय सब लग आउट जाजोब्बाय आगैनि फनावबो लग आउट जाजोब्बाय जिथु जोंनि जिडि प्रडाक्शन चेनेला लग इन दंमोन बियो लग आउट जाबाय बास ओमफ्राय मा जाखो नोंथांमोनाथ' इउटुब जाय बिथांमोना इउटुब सालायो बिथांमोनाथ' मिथिखायो जोंना मेल फैयो एभ्रि मान्थनि 21आवहाय स' आंनाबो मेल फैबाय आंनि गेम्स रिडिमारि चेनेलावबो फैबाय आरो जिडि प्रडाक्शन चेनेलनिया फैयासै ओमफ्राय आं सासपेक्ट खालामबाय आरे आंना मा जाबावगोन माबाया पेमेन्टआ इदि होननानै मानो होनना बुङोबा पेमेन्टआ 21 डेटआव हाबाबाबो माने पेमेन्टनि जिथु नटिफिकेशन जिथु जिमेल माने जिथु मेसेज फैयो बे मेसेजआ बे मेला फैबायमोन आरो जे नोंनि
नोंनि बेखिनि माबा नाम्बारावहाय एडसेन्सनिफ्राय बे गुगोलनिफ्राय फैबाय आरो नोंनि उमुक नाम्बारावहाय उमुक पेमेन्टआ जाबाय स' नोङो माने चेक खालामनो हागोन नोंनि रिसेन्ट पेमेन्टखौ बिदि होननानै मेला फैबाय आरो ओमफ्राय फैखांनायनि उनावथ' आंनो गेम स्टुडिमारि चेनेलनिया 25आवनो हाबबाय दै पेमेन्टआ जिथु आंनि बे चेनेलनिया बे नोंथांमोना नायबाय थानाय बे चेनेलनिया आरो 25आवनो आंना पेमेन्टआ हाबबाय ओमफ्राय आङो सानबाय मा लगइन खालामनो नागिरबाय थाबाबो इनकारेक्ट पासवर्ड ओमफ्राय फरगट पासवर्ड मारिबाबो मा गेलेक्सि फनावहाय येस नो थुनायनि बिदि नटिफिकेसन देखायो आरो फनावहाय गेलेक्सि फनावहाय जुदि येसखौ थुना हरो अब्लासो आं लगइन खालामनो हागोन ओमफ्राय बियो बारे न' थुना हरबाय थायो न' थुबाथ' आंनियाव अन जाला ओमफ्राय आरो उनावहा ट्राइ एनादार वे क्लिक खालामबाय थाबाबो जेबो अपसन फैला ओमफ्राय उनावहा आङो जि दुखु मोनबाय ओमफ्राय आङो माने मानो थाखाय आंनि एकाउन्टआ हेक जाखो माबोरै हेक जाखो बेखौ नायबाय आङो नायनायावहाय इदिबो देखायदोंमोन आरो जेनेबा गुबुन एपफोरखौ बिदिनो सफ्टवेरफोरखौ डाउनलड खालामनायनि थाखाय बा माबा माबि एपफोरावहा नोंनि जिमेलखौ होनायनि थाखाय हेक खालामनो हागौ होननानै फैदों आरो खिन्थु सियर नङामोन आरो बिथांमोना माने आं नायदोंमोन नालाय ओमफ्राय उनावहा मा जाखो आगै बिरकमा नोंथांमोना सिनायखागोन बिथाङा बिराद सासे मोजां डिअपि बिथाङा आंखौ बुंहरबाय आब' आं मिथिबाय बे गेलेक्सि फना लास्टाव 57 आं नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होखाबाय नोंथांमोननो बे नाम्बाराव माने नटिफिकेसन थाङो माने कनफार्मेशन क'डआ थाङो आंनि नाम्बाराव फैला नङाबाथ' आंनि नाम्बारावसो फैयोमोन आङो पासवर्डफोरखौ गोसोआवनो लाखिया जेनेबा आंनि गेम स्टुडिमारि चेनेलनियानो जा इन्स्टाग्रामनियानो जा इउटुबनियानो जा टुइटारनियानो जा फेसबुकनियानो जा आं मोनसेबो पासवर्ड गोसोआव थाखाया आं खालि बावगारबाथाय लग आउट जाबाथाय फरगट पासवर्ड मारियो आरो रिकभारि खालामना लाफिनो माने आंनियावनो नाम्बारा थाखायो स' आंनियावनो कनफार्मेशन क'डआ फैयो स' आङो रिकभारि खालामना लायो आरोना बेबायदि ओमफ्राय उनावहा मा जाखो बे आगैया इउटुबावहा मेल खालामबाय आं बहुतथा इउटुबाव भिडिअस नायबाय जेनेबा सोरबा जुदि जोंनि चेनेलखौ हेक खालामोबा माबोरै बेखौ रिकभारि खालामना लानो हायो बेबायदिहै अब्लाना आङो नायबाय नायनायावहा मोनबाय मोनसे फर्म दङ बे फर्मखौ फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगौ बे फर्मखौ फिलआप खालामनानै साबमिट खालामबाथाय इउटुब जिथु पार्टनार दङ जोंनि बे इउटुब टिमनिफ्राय नायनानै जोङो माने अरिजिनेल अनार जेनेबा जों अनारा नंगौना नङा बेखौ नायनो थाखाय बिथांमोना बिराद डिटेल्स बिहरो आरो जों हरजोबनांगौ मानो होनबा अबभियासलि आंना जिडि प्रडाक्शननि जिथु अनार बियो जाहैबाय जोंहा मामाया जेनेबा अफिसियेलि आरो जेनेबा जिथु डकुमेन्ट्स नांगौ गुगल एडसेन्स बानाय बा बेंक डिटेल्स नांगौ बेफोर गासिबो जोंहा मामानि मानो होनना बुंबा गेम स्टुडिमारियावहाय गासिबो आंनि जेनेबा आइडि प्रुफआनो जा बा बेंक एकाउन्ट नाम्बारफोरा सब आंनि गोजा गेम स्टुडिमारिनिया खिन्थु जिडि प्रडाक्शननिया जाहैबाय जोंहा मामानि मानो होनना बुंबा सासे मानसियानो मोननै बेंक डिटेल्सखौ गुबुन मोनसे चेनेलावहाय होजाया आंनि एकाउन्टखौ आं खालि मोनसे चेनेलनि थाखायल' बाहायनो हागोन आरो बेबायदि बेखायनो आं सानबाय मा जिडि प्रडाक्शननिखौ जोंहा मामानिखौ होगोन होननानै ओमफ्राय होखाबायबो होनानै ओमफ्राय मान्थलि पेमेन्ट हाबबाय थादोंमोन ओमफ्रायथ' आं तामाम माथा गरम जाबाय आंथ' जेनेबा फैसा हाबनायनि सिगां आं चेक खालामखायो आंनि जिडि प्रडाक्शननि बे जिथु मेनि 21आव जा फैसा हाबदों बेयो एप्रिलनिया हाबो नालाय ओमफ्राय बे एप्रिलनिया आंनिया $424 जादोंमोन खोमा 31,000 जादोंमोन दै बेयावहा बारा फैसा हाबा आरो बिदिनो बेयावहाथ' जेनेबा मोनसे मोननै बेबायदिसो मिउजिक भिडिअ होनाय जायो नालाय बेखायनो इनकामा बारा फैया आरो 31,000 बाबोथ' जेनेबा बेयो जोंनिसो फैसा जेनेबा ना गुबुन हेकारा मानो बिदि लांनांगौ ओमफ्राय उनावहाथ' चेक खामै ओरैबायदि चेक खालामबाय आगै बिरखमा चेक खामै मोनमारनानै उनावहा मा जाखो इउटुबावहा माने बिदिनो सानसेजोंसो माबाफोरखौ मेलफोरखौ माने रिप्लाय होबाय थादोंमोन आरो ओमफ्राय उनावहा मा खालामखो आगै बिरखमा गुगोलावहा हरबाय माने गुगोलखौ बुंहरबाय आरो जे जोंनि गुगोल एडसेन्स एकाउन्टना बेबायदि चेन्ज खालामदों बेबायदि जोंखौ हेक खालामदों स' मा खालामनो बिदि होननानै ओमफ्राय गुगोला मालाय दसेनो माबाबाय रिप्लाय होबाय ओमफ्राय रिप्लाय होनानै मा खालामखो जिथु हेकारनि नाम्बार दङ ना 57 बे नाम्बारखौ ब्लक खालामनानै आंनि जिथु फार्स्ट
बे आंनि GD प्रडाक्शन चेनेलखौ खेवनायाव जा नाम्बारा दंमोन बेखौ एक्टिभ खालामना होबाय माने आंनि नाम्बारखौ एक्टिभ खालामना होबाय आरो ओमफ्राय बेयावहा मा खालामखो आगैया लगे लगइन खालामनानै साला बै कुत्तानि फनखौ माबा खालामना होबाय मा होनो फरमेट खालामना होबाय ओमफ्राय बियो मा खालामदोंमोन मिथिबायना जों जेबो खालामनो हायै टाइमावहा माने जोङो फार्स्टआवहा गुगोलनि मदद लायाखैमोन आरो इउटुबनिसो मदद लादोंमोन मानो होनोबा जों सानदोंमोन जे इउटुबासो हेक जादों स' इउटुबखौसो जों मेल खालामनांगौ बिदि होननानै ओमफ्राय इउटुबा माने एसेबां रेसपन्स होआखै आरो माने होदों माने सानसेयाव मोनसेल' मेल बिदि खालामदों आरो एसेबां माने बिसोरो माने इमान माथा मारियाखै आरो ना बेफोरबायदि मानो होनना बुंबा इउटुब चेनेलाथ' बयहाबो बहुत दङ ना बहुताबो बहुत प्रब्लेम जायो स' सोरखौ मा रेसपन्स माने होग'नो हानो होननानै जों सानबाय आरो मिथिला मेन रिजोना मा ओमफ्राय उनावहा मा जाखो फार्स्ट टाइमावहाय बै हेकारा आगै बिरखमनि फनखौ फरमेट खालामना होजोब्बाय सेस डिलेट जाजोब्बाय बेस्रा बिनिया ओमफ्राय उनाव मा जाखो ओमफ्रायथ' जोंखौ गुगोला हेल्प खालामबाय गुगोला हेल्प खालामनानै जोङो मा खालामखो बेनि सब डिटेल्सफोरखौ नायजोब्बाय ओमफ्राय डिटेल्सखौ नायनायावहा फननि जिथु लकेसन बे लकेसना देखायदों भाटाफुकुरि मामोनलाय भाटापुखुरि बे जिथु गेलेक्सि अन NXT फन नामाथाय बारा दामनि नङा आरो आं नायबाय बेखौबो नेटआव 19,000 फोरनि खोमा फना बे फननिफ्राय माने लगइन खालामदोंमोन नालाय बे डिभाइसखौ माने जों नायदोंमोन नालाय नेटआवहाय माने नेटआव नायनायावहा बे बरपेटा डिस्ट्रिक्टनि भाटापुखुरि होननाय जायगानिफ्राय माने लगइन खालामनानै दंगासिनो बेबायदि देखायदों आरोना ओमफ्राय फन नाम्बारखौबो जोङो लास्टनि डिजिटखौल' नुयोमोन आरो 57 खौ किन्तु उनावहाय बे आगैया माबा माबि बिदिनो रिसार्च खालामनानै मोनबाय उनावहा फुल नाम्बारखौ ओमफ्राय फुल नाम्बाराव जों कल खालामथ'वाखै आरो र' साला सैमाखौ होननानै ओमफ्राय उनाव सब डिलेट खालामजोबना होबाय बिनि फनखौ फरमेट खालामना होबाय बिनि नाम्बारखौबो जोंनिफ्राय आउट खालामना होबाय आरो ओमफ्राय पासवर्डखौ खालामफिनबाय जाबाय ओमफ्राय थेंक गड बेनि थाखाय आंनि GD प्रडाक्शनखौ बासायनायनि थाखाय आरो स्पेसियेलि थेंक्स आगै बिरखमनिसिम आरो बिथाङाबो बिराद माने हेल्प होबाय आंखौ आरो बेथ' आंखौ बहुत हेल्प होबाय थायो माय डियारसो बे आगैया आंनि ओमफ्राय उनावहा मा खालामखो बे हेकारनि नाम्बारखौथ' डिलेट खालामना होबाय ओमफ्राय साला सैताना 19आव हेक खालामदोंमोन 20आव आंनि फननिफ्राय लग आउट खालामबाय जिमानखिनि डिभाइसआव अनमोन GD प्रडाक्शन चेनेला सब लग आउट खालामना होबाय ओमफ्राय मा खालामखो बियो साला जोंहा मामानि एकाउन्ट नाम्बारखौ सोलायनानै गावनि ना सोरनि एकाउन्ट नाम्बारखौ होबाय ओमफ्राय बेयावहा नामा मा पंकज बर' जोंथ' नायजोब्बाय डिटेल्सखौ आंनावथ' लगइन जानानै आङो गुगल एडसेन्सआव थांनानै नायबाय आरे जाम्बि सानदों नामा जोंखौ जेनेबा नों गेम स्टुडि मोरैनि चेनेलखौ हेक खालामनानै जानो सानदोंमोन नामा बुरबक साला नोङो बर' जानानै बर'नि चेनेलखौनो हेक खालामग्रा लाजिनाय मोना नामा नोङो बेबायदि खालामनो इमान मालाय हार्ड वर्क खालामनानै मोनसे चेनेलखौ माबादों जौगाहोदों बर'नि कालचारखौ जौगाहोनो नाजादों आरो बेयावहाय नों बर' जानानै बे 31,000 फैसानि थाखाय नोङो बेबायदि खालामबाय आरोना जेनेबा ओमफ्राय मा खालामदों मिथिबायना बियो हेक खालामनानैबो मोनसेबो भिडिअखौ डिलेट खालामाखै GD प्रडाक्शननि आरो ना ल'ग'खौ सोलायदो ना प्रफाइल पिक्चारखौ सोलायदो जेबो सोलायाखै एभ्रिथिं इज अके बे टाइमाव दे जेबो चेन्जेस खालामाखै बेखायनो आङो माने आं सानदों आरोना जेनेबा सोर हेक खालामखो माथो हेकारफोरा हेक खालामबा चेनेलनि नामखौ सोलायो बा भिडिअसफोरखौ डिलेट खालामो बा गावनि भिडिअसफोरखौ आपल'ड खालामो खिन्थु आंनियावहाय जेबो चेन्ज खालामाखै आरोना मानो होनोबा बे सैमिया खालि आंनि भिडिअनिफ्राय इनकाम जानायखौ गावनि एकाउन्टाव हाबनाय खालामना लाबाय होमबालाय मानो भिडिअखौ डिलेट खालामनो आरो भिडिअखौ डिलेट खालामबाथ' इनकाम जानाय नङा बेबायदि आरो ओमफ्राय लास्टआव आङो नै एकाउन्ट नाम्बारखौ होना होखागोन माने एकाउन्ट नाम्बाराबो मा मोनथामल' नुजायो दा बेखायनो जोंना दिगदार जादों आरो ओमफ्राय आङो बेखायनो फेसबुकआवहाय लाइभ होनानै बा आं पोस्ट होनानै भाटापुखुरिनि जिथु लकेसन बे जायगानि मानसिफोरनि नाम्बारखौ कालेक्ट खालामबाय आङो ओमफ्राय कालेक्ट खालामनानै आं बहुतखौनो फन खालामबाय दाबो माने फन खालामगासिनो आरो एसेबां कमप्लिट जायाखै माने कनफार्म जायाखै दा मालायखौबोथ' बेबायदि हमनो हाया नङा होमबा ओमफ्राय दा आङो नोंथांखौ वार्निं होदों सोर पंकज बर' मिथिया खिन्थु बे हेकारा गावनि बिफानि नाम्बारखौबो होनो हागौ बिफानि नामाबो पंकज बर' जानो हागौ बा बिफंनिखौबो होनो हागौ बे एकाउन्ट नाम्बारखौ बा बिगुमैफोरनिखौबो बा बिमाय बा बिमादै बिसोरनि नामाबो पंकज बर' जानो हागौ बिथांनि एकाउन्टखौ होदों जानो हागौ आरो गावनिखौ होआलासिनो ओमफ्राय जिथु फन नाम्बार होदों आं बेवहाय बियो सुइच अफ नोंनि फना सुइच अफ बालाय मा जानो दाबो नोंनि जिथु फनखौ जों ट्रेक खालामनो हायो बे फनखौ ट्रेक खालामनायावहाय दाबो देखायबाय थायो जे भाटापुखुरिनि खाथि मा जायगा मोनलाय खाथिनिया निमुवा आरो बिलासिपारा ना
निमुआ आरो बिलासिपारा ओमफ्राय भाटा पुखुरी बेखिनि जायगायावहाय माने माबा मेनलि भाटा पुखुरी होननाय जायगायावहाय बे डिभाइसआ बे फना माने अन दंमोन आरो ओमफ्राय साला गिनानै बेनि फनाथ' फरमेट खालामहरबाय जोङो फरमेट खालामनानै दा बे सुइच अफ खालामनानै दङ नों सुइच अफ खालामबालाय मा जानो गेम स्ट्रिट दैमारिखौ नों एसां इजि लानाङा मिथिबायना बहुत दुखु दाहा सहायनानै बे चेनेलखौ क्रिएट खालामदों स' नोङो ओरैनो हगार हरगोन बिदि होनना साननाङा नोंनि जितु 31,000 नोङो जिडि प्रडाक्शन फिसा चेनेलनि जितु नोङो इनकामखौ 31,000 खौ नोङो जादों बेखिनिखौ नोंनिफ्राय थाइसे बरननो हायाबा नै बे गेम स्ट्रिट नामा गेम स्ट्रिट दैमारि नङा मिथिबाय आरो नोङो आं नोंनो सानथाम डेट होदों बे सानथामनि गेजेरावनो जुदि नोङो आंखौ कन्टेक्ट खालामनानै आंनियाव माफ बिहरा नायबाय था नोङो जेलनि ओंखाम जानांगोन मिथिबाय मानो होनना बुङोबा नों बर' जानानै बेफोरबायदि बर'नि चेनेल जोंनि कालचारखौ जौगाहोनो नागिरनाय चेनेलखौ नों बेबायदि हेक खालामनानै 31,000आवनो नोङो बर'नि कालचारखौ जानो नागिरग्रा नों मोजां मानसि नङाथ' नोङो मिथिबायना 31,000 फैसानि थाखायनो बेबायदि खालामनाय आरोथ' जेनेबा जिडि प्रडाक्शनावथ' एसेबां इनकाम जाखाया मालाबा 30,000 मालाबा 40,000 मानो होनबा आंनि चेनेलाथ' एसेबां गिदिर नङा दासो 124 नामा 122 साबस्क्राइबार आंथ' सानदोंमोन आं मोननाय नंला होननानै ओमफ्राय आगैया मा होनगौ मिथिबायना आगै बे रखमा बे जिथु नाम्बार दङ बेनि नाम्बारावहा मेसेजबो हरबाय मेलबो खालामबाय जे माबा मोनसे डिमान्ड दङ नामा बिदि होननानै सोरबा हेकारफोरा माने सोरनिबा चेनेलखौ हेक खालामोबा डिमान्ड खालामो जेनेबा उमुकनि फैसा होनांगोन आं नङाबा आं माने रिकभारि खालामना होआबा नोंथांमोननो आं चेनेलखौ होआ बिदि होननानै आरो ओमफ्राय बे मेल खालामबाबो जेबो रिप्लायबो हरा फन खालामबाबो माने रिसिभबो खालामा बेबायदि आरो ओमफ्राय दा नोंथांखौ आं सानथामनि डेट होदों बे सानथामनि डेटआवबो जुदि नोंथाङा जोंनो फैसाखौबो रिटार्न होफिना फैसाखौथ' आं लाफिनखागोन फैसाखौ माबा ओरैनो नोंनो होगोन नामा आङो फैसाखौबो होफिननांगोन निमाहाबो बिनांगोन अब्लासो नोंखौ जेलाव थिनहरा आरो जुदि नोङो सानथामनि गेजेरावहा नोङो जुदि आंखौ कन्टेक्ट खालामनानै जुदि नोङो माफ बिहरा नोङो जेलनि ओंखाम जानांगोन मिथिबाय जेलनि लाजिया थाला सैमा नों मा खोब गोरों होनना सानदोंमोन नामा दानि जुगाव नों बिराद सानदोंमोन नामा आइ एम द बेस्ट एकदमबारे आं सोरनिबा चेनेलखौ हेक खालामनानै आं बिसोरनि सा जाबाय थागोन होनना सानदोंमोन नामा नोङो बुरबक हा बिदि सानदोंमोन नामा नोङो हाया मिथिबाय बेलेगखौ हागोनबाबो आंखौ हाया स्टुपिड नोंनि बेंकनि डिटेल्सखौ बिहरनो थाखाय इउटुबावहाय मेल खालामगासिनो नोंनि जितु माने इउटुबावहाय लास्टनि मोनथाम डिजिटखौल' देखायोना बाकिखिनिखौ स्टार इदि होनानै हाइड खालामना दोनोना इउटुबा बेखिनिखौ फुल डिटेल्सखौ बिहरदों बे फुल डिटेल्सखौ मोनबानो बेंकनि मेनेजाराबो आंजों लोगो दंखायो लाउदुमाबो लोगो दङ बेंकनि मेनेजारजों आंहाबो लोगो दङ आं दानो नोंनि नाम्बारखौ हरबानो बे चेक खालामनो हागोन नोंहासो लासिंसि जागोन नोंखौथ' आं ससियेल मिडियायाव लाबोखागोन आरो नोंखौथ' आं खेबसे सोबाखागोन लाउदुमाथ' बारनानै जोखागोन नोंखौ मिथिबायना साला सैमा नोंखौ बर' होननासो आं बे वार्निं भिडिअखौ बानायदों मिथिबायना नों जुदि बर' नङामोनबाना नोंखौ डाइरेक्ट आङो पुलिस केस होननानै डाइरेक्ट हमैगौमोन आङो मिथिबाय नों बर'खायसो आङो बर' नालाय बेखायनो आं नोंखौ बर'खाय बर' जानानै अननानैसो बे भिडिअखौ आङो एज ए वार्निं बानायदों मिथिबाय बेबायदि आरो फिउचाराव बेबायदि खामानि मावनाङा माबा मोनसे खामानि मावनो गाव हार्डवर्क खालामनानै गाव नाम खामायनानै खालाम बेबायदि मालायनि सा जानो नागिरबा जाया मिथिबायना सैमा साला मा फोरोंनो नोंखौ बिमा बिफायासो नोंनि थाखाय दा लासिंसि जानांगोन मिथिबाय बेखौ सानदोंना नोङो 31 फैसा रायख' जाग्रा मालायनि फैसाखौ आंलाय सानना दोन्दोंमोन इमान उमुक तुमुक अर्डार खालामना दोन्दों बेफोरखौ होननानै आरो माबा माबि सानना दोन्दों आरो आं डनेट खालामनायनिबो सानगासिनो मोनसे गामि दाथ' नै COVID-19 आव बिराद खस्थ' जागासिनो ना आं सानदों आंनि 2 मान्थनि सेलेरिखौ जिडि प्रडाक्शननिखौबो आरो गेम स्टुडिअ मारिनिखौबो प्लास खालामनानै आङो मोनफा मोननै गामिखौ हेल्प खालामगोन बिदिना सानगासिनोमोन आङो नों बिदि जाना होनांगौ ना फैसाखौ नों जाना होबाबो बे गेम स्टुडिअ दुखिया जानानै थाया मिथिबायना नोंलाय बेसे 31,000 खौ जानानै बेसे मालदार जानो नोङो देलाय बुंलाय आरो नों बे खोथाखौ सिरियास ला नों सानथामनि गेजेराव जुदि आंखौ नोङो कन्टेक्ट खालामाबा माफ बियाबा नोंखौ आं जेलनि ओंखाम जाहोगोन स्टुपिड खोब सानदो खोमा गावखौनो एकदमबारे आं हेकार आंखौ रावबो हमनो हानाय नङा आं जाबाय थागोन गेमस्टुनि सायाव गेमस्टुनि जिडि प्रडाक्शन चेनेलनि सायाव लासिंसिं दालाय मानोथो फनखौ सुइच अफ खालामना लाखो मानो फनखौ सुइच अफ खालामखो आरो सिमखौ मानो सुइच अफ खालामखो नोंनि सिमखौ मानो बख'ना दोनखो आरो नोङो मबाइलखौबो फरमेट जानाय मबाइलखौ लासिंसिं नोंल' सानदोंमोन नामा नों बिराद गोरों नैबे गेमस्टुनि आखायावबो बिराद गोरों मानसिफोर दङ आंनियाव मिथिबाय जिडि प्रडाक्शन चेनेलावहाय बाराद्राय बेबायदि खालामनाङा मानसिया
ओमफ्राय आङो जितु फेसबुकआवहाय पोस्ट होनानै नोंथांमोननो बुंदोंमोन ना नै आं मोनसे खोथा बुंनो आङो आंनि जितु फेसबुक पेज बेखौ आङो अलमोस्ट 5 years जाबाय नामा 4 years 2017 निफ्रायनो आं इउज खालामदों स' बेयावहाय आं गोबां रोखोमनि पोस्ट होबाय गोबां रोखोमनि पोस्ट होबाबाबो माखासे नोंथांमोना ओरैनो पोस्ट होनायखौ बारा मोजां फराया जुदि आंनि फट'खौ बा सोरबा सिख्लानि फट'खौ होफादेरनानै जुदि इम्परटेन्ट मेसेज थानाय मोनसे पोस्टखौ होयो बिदिब्ला नोंथांमोननि मेगना डाइरेक्ट थाङो मिथिबाय बेखायनो आङो बे जितु भाटा पुखुरिनि जितु आङो पोस्टखौ होदोंमोन बेयावहाय आंनि मिनि खैरो फट'खौ होदोंमोन स' देट नोंथांमोना आंनि पोस्टखौ मोजाङै फरायो मिथिबाय ना नङाबा नोंसोर फरायाथ' मिथिबाय माखासे नोंथांमोना होनदों इमान दुखु नोंहा मालाय माबा मोनसे दुखु जादोंनो दुखु जानायावबा मिनि हालायले फट' दो आरे नोंसोरो मिनि हालायले फट' होआबा नोंसोर नायनाय नङामोन बे पोस्टखौ आं जुदि उइदाउट फट' बे पोस्टखौ इदि गोलाव लिरनायबा नोंसोर थैनोबो नायनाय नङामोन बेयावहा शेयारा जागौमोन 20-30 खिन्थु दा नै 100+ शेयार जागासिनो बेखायनो होदों आं मिथिबाय मालाबा बेखिनि आइडिया बेखिनि कमन सेन्सआ थानांगौ माबायदि खालामबा माबायदि जायो मिथिबाय स' नोंथांमोना जिमान हायो सोरबाफोर सिनायबा आंखौबो हेल्प खालामहरबानो जाबाय दाथ' जेबो सिन्था गैला दाथ' जिडि प्रडाक्शना रिकभारि जाबाय रिकभारि जाबाबो आं बेनि एकाउन्टखौ दाबो रिमुभ खालामाखै मानो होनोबा आं इउटुबाव मेल खालामबाय इउटुबा दा आंनो फुल बेंकनि जितु एकाउन्ट बेखौ हरसिगोन नाम्बारखौ आरो नामखौथ' आं मिथिखानानै दंखायो पंकज बर' सोरथाय पंकज बर' नोंथांमोनाबो एसे माबानानै माने रिसार्च खालामनानै मोनोबा बा सोरखौबा सिनायबा पंकज बर' भाटा पुखुरि होननाय जायगानि सिनायबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामाव बा फेसबुकआव नाम्बार होनाय दंखायो फेसबुकआवहाय बेयाव कल खालामबानो जाबाय आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना माखासेया जुदि हेक खालामनो गोरोंबा बेबायदि हेक खालामनो नाङा मालायनि चेनेलखौ बिराद दुखु जायो मानो होनोबा मोनसे चेनेलखौ ग्र' खालामनायाव बिराद टाइम लायो आरो बहुत हार्ड वर्क खालामनो गोनां जायो स' मालायनि दुखु खस्थ'नि फैसाखौ बेबायदि ओरैनो माने जानो साननाङा आरोना बेबायदि स' बाय बाय स' सोरबाफोर हेल्प खालामनो हायोबा खालामदो आरो दा हेकारनि नाम आरो फन नाम्बारखौबो होखाना होबाय आङो ओमफ्राय साननैसो उनावनो आं बेनि फुल एकाउन्ट नाम्बारखौ मोनबानो बेंकआवहाय इनभेस्टिगेट खालामबानो पुलिसनियावहाय आं मोनखागोन आरो बेखौ आरो बेनि गेजेरावबो सोरबाफोर सिनायबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो